फोर आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जाहैदों थैनि गाब। अब्ला नोंथांमोना बे फिल्मखौ नुवाखैबो जानो हागौ ना नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय था, साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर, आरो बे आइकनखौबो थुनो दाबाव आरो लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ थाबैनो नुगोन आरोना। अब्ला नोंथांमोना ससेनो बे भिडिअखौ देखायगोन, आङो बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। उनाव आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना। बाय बाय बाय। आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। बे माब्लाबाबो जानो हाया आफा, माब्लाबाबो जानो हाया। गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो। नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा। माबायदि मोनखो नोंसोरो? नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा, बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो, जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो। अख्रां सौसि बिरबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो? सनाथियासो ओंखाम जानाय सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा, आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा। नोंनि नुबाय बोरलाथिं गावहरनाय बायदिसो, जेरै गावहरो सिदा थांखायो। खेंखेंखेंनि आंजों सोलिया, मोनथिबाय? आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो। नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो। आं दि मा जानानै थादों। आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा। मानोना जोङो मानसिसो, जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो। बिरिद', नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो? सोर दङ नोंहा बे जिउआव? जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबना थायो बेलाय बहा होनो? मा? सोमखोरनि आखाइखौ सिफायनो? बाय सेंग्रा, थोलै नों बबेनि एसेबां दुथां? हा? 10,000, 20,000, 30,000 बेसेबां नांगौ बुं? आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा। गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो। आरो नों बेखौ मिथिनानै ला, गोरिब मानसिनि आखाइजों सोबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा, मिथिबाय?